बर'फ्रा बेबायदिनो YouTube này là mấy thằng lấy cái trang này, lấy trên trên một tờ là share kan ada. Usaha itu perimilaikan anti virus orang kekeluargaan baru ayo lagi. Em so lường lên. Lường lên. Lường lên. Ủa, con sao mà tăng này? Chào đông.
नेपाल का मेचे बड़ो मेचे मेचे बड़ो नेपाल का बहुत मजा बन रहा है
बेखौ बन्द' खालामना चेनेलखौ गोबां गिदिर खालामलाय Amai. November, gothar san. YouTube này lại माबोरै नांदों दिनै जिहेथु बाहागो लाफैबाय थिगैनो दं एखेबारे अके बर' राव गेवलांथों बर' थुनलाइ फोथांनो हाथों YouTube này lại news live जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि दिनथ'दोलै नंगौना नंगौना बेयाव आन्थोरजयै जिहेतु सुबुं हानजा सुरनाय हाबाफारि बे दिल्लीनि राजा लामायाव दिल्लीनि जितु राजथावनि बे हानजा सुरनाया जागासिनो दङ नुनो मोनदों नोंथांमोना दिनैनि बे हानजा सुरनाय हाबाफारियाव जिहेतु सिगांनिफ्राय गोबां गोलाव हानजा सुरनाय हाबाफारि बेयाव जादों जों दिन्थिलांगोन दिनै दिन्थिगासिनो दङ नोंथांमोननि गेजेरावहाय लाइभनि गेजेरजों निउस 24 बड'लेण्डनि जितु लाइभ बे लाइभनि गेजेरजों नोंथांमोना दिनैनि जि राजथावनि दिल्ली राजथावनिनि बे लामायावहाय
हानजा सुरनानै बर' हारिनि हारिमु राव जौगानायनि बिथिङावहाय आरो जोंनि जिथु गाननाय जोमनाय ड्रेस बे ड्रेसजों समायना साबना हामना दिल्लीनि बे राज दरबारखौ समायना खालामदों बर' हारिनि बे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा नुनो मोनदों दिनै आन्थोर जयै जे माने सुबुं माने हानजा सुरनाय हाबाफारि सुबुं हानजा सुरनाय हाबाफारिया दिनै राजथावनि बायदि बे माने भारत हादरनि जिथु राजथावनि बे राजथावनिनि जिथु राजलामा बे जि माने गुवार जिथु गोलाव जिथु माने हानजा सुरनाय हाबाफारि बे जागासिनो दङ नोंथांमोना नुबोदों लाइभनि गेजेरजों जों गासै जे हानजा सुरनाय हाबाफारि बे गासै हानजा सुरनाय हाबाफारिनि बे जे नुथाय बे नुथायखौ जों दिन्थिगासिनो दङ नोंथांमोननि गेजेरावहाय नालांफादा हदायबो निउस 24 बड'लेण्ड नुनो मोनदों नोंथांमोना दिनैनि जे हानजा सुरनाय हाबाफारि बे हानजा सुरनाय हाबाफारिया खमैबो 5,000निख्रुइ बांसिन बर' सुबुंजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा बेवहाय बाहागो लानानै बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ जाफुंसार खालामदों दा निउस 24 बड'लेण्डनि जानानै नोंथांमोना देखायलांगासिनो दङ दिनैनि बे हानजा सुरनाय हाबाफारिया माबायदि महर मोनदों बे दिल्ली बायदि राजथावनि जायगायाव